खुलुमबाय आंनि गोदान आपडेट चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय। नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। दिनै भिडिअ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हादों जानांगौ। आं दिनै नोंथांमोननो शेयार खालामगोन जोङो रेशन कार्डनि मेम्बार्सफोरखौ जोङो माइग्रेसन खालामगोन। माबोरै खालामगोन गावबागावनि मबाइलजोंनो नोंथांमोना खालामना लानो हागोन। भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। माइग्रेसन माखौ होनो गोबां मानसियानो मिथियाबो जानो हागौ। नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिना लानो हागोन। माइग्रेसना ओरैबायदि जों गावबागावनि जायगानिफ्राय एरियानिफ्राय जोङो रेशन कार्डजों रेशन बरनबाय थायो। बिनिफ्राय जोङो गुबुन जायगायाव जोङो जेब्ला थाङो जोङो हमनानै ला ओरैनो एग्जाम्पल जोङो चेन्नाइ बेंगालर थांगोन। जोङो बै चेन्नाइ बेंगालरनिफ्राय जोङो गावबागावनि रेशन कार्डजों माबोरै रेशन लागोन बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन, नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय, बिनिफ्राय गावबागावनि मबाइलजोंनो बानायना लानो हागोन। जों गावबागावनि रेशन मोननाय जायगानिफ्राय जों गुबुन जायगायाव थांब्लाबो जोङो माइग्रेसन खालामना लाब्ला जोङो बै बेलेग जायगा गुबुननिफ्रायबो जोङो रेशन मोननो हायो। बिनिखायनो नोंथांमोनाबो सोरबाफोर बेफोरबायदि जादोंब्ला, नोंथांमोनाबो चेन्नाइ बेंगालराव दङब्ला, नोंथांमोनाबो गावबागावनि रेशन कार्ड दंखायोब्ला नोंथांमोनाबो मोननो हागोन। नोंथांमोनाबो माइग्रेसन खालामना लाबानो जाबाय। अब्ला भिडिअखौ जागायलांसै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय माबोरै माइग्रेसन खालामो। अब्ला नोंथांमोना गावबागावनि रेशन कार्डनि मेम्बार्सफोरखौ माइग्रेसन खालामनो थाखाय नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनांगोन। प्ले स्ट'रखौ अपेन खालामबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना सार्च खालामबानो जाबाय मेरा रेशन होननानै। अब्लानो नैबे सफ्टवेयारा फैगोन। बेनिफ्राय नोंथांमोना इनस्टल खालामना लादो। बेनिफ्राय अपेनाव थुदो। बेनिफ्राय आंना अलरेडि इनस्टल जाखानाय नालाय आंना दा अपेनाव थुनांगौ। बेनिफ्राय आं अपेनाव थुनानै नोंथांमोननो खोन्थालांसै। नोंथांमोना फारसेनिफ्राय नायजोबबानो जाबाय। जोङो गुबुन जायगानिफ्रायबो जोङो गावबागावनि रेशन कार्डनिफ्राय जोङो माइरं मोननो हागोन। अब्ला नायदो बेयाव दङ अपेन। आं बेखौ अपेनाव थुनानै होबाय। बेनिफ्राय बेयाव दङ इंलिसाव खनसे सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय बेनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। आरो जायफ्रा रेशन कार्डनि नाम्बारखौ गोसोआव गैया नोंथांमोना गावबागावनि आधार कार्ड नाम्बार होनानै नोंथांमोना नायनो हागोन। बिनिफ्राय आङो दा बेयाव दङ रेजिस्ट्रेसन, बेयाव खनसे थुनानै होगोन। बेयाव रेशन नाम्बारखौ होनांगौ दे, रेशन कार्ड नाम्बारखौ। बेयाव दङ इन्टार रेशन कार्ड नाम्बार, बेयाव होदो। बिनिफ्राय साबमिटआव थुनानै होदो। अब्ला आङो होनोसै, नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। अब्ला आङो बेयाव रेशन कार्ड नाम्बारखौ होबाय। बिनिफ्राय आं साबमिटआव थुनानै होनोसै। बेनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव गासैबो फैजोबबाय। बेयाव रेशन कार्डनि नाम्बाराबो फैबाय। बिनिफ्राय बेयाव दङ मेम्बार्सफोर दङ। नोंसानि बे रेशन कार्डआव साबेसे मेम्बार दङ, साबेसे मानसिनि माइरं मोनो बेयाव दङ। बिनिफ्राय नायबानो जाबाय, मोजाङै नायना ला आरो नोंथांमोना सोलोंना लाबानो जाबाय। जोङो गावबागावनि जायगानिफ्राय जोङो गुबुन जायगायाव जोङो माइरं लानो लुगैदोंब्ला, साबेसेनि माइरंखौ लानो लुगैदों बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय। गासिबनिखौबो लानो लुगैदोंबा बेयाव टिक मार्क होबानो जाबाय, नायबानो जाबाय। बेफोरबायदि जागोन। बेयाव टिक मार्क होनो हागोन। बेयाव गासिबनिबो साबेसेनि रेशन कार्डआव नाम दं आरो साबेसेनि बे रेशन कार्डजों माइरं मोनो बेयाव गासैबो ओंखारफैजोबगोन। बेनिफ्राय जोङो गुबुन जायगायाव जोङो माइरं लानोब्ला बेयाव दंखायो स्टेट, बबे स्टेटआव लागोन बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय। हमनानै ला दा आङो आसामनि नालाय आङो दा हमना ला दिल्लीयाव लागोनबा नैबे दिल्लीखौ खनसे सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय डिस्ट्रिक्टखौ होबानो जाबाय, बबे डिस्ट्रिक्टआव बेखौ होबानो जाबाय। नोंसोरो जिखुनु मोनसे सेलेक्ट खालामबानो जाबाय। नोंसोरथ' जा जायगायाव थागोन बेखौथ' मिथिखागोन नालाय। बिनिफ्राय बेयाव दङ माइग्रेसन, बेयाव नोंथांमोना होबानो जाबाय मानिफ्राय मा थारिखनिफ्राय। बेयाव जानुवारि फेब्रुवारि गासिबो ओंखारजोबगोन। बेयाव डेटफोरखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। नोंसोरो 2000 बेसे सनखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव दङ मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव दङ माइग्रेसन रिमार्क्स, बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय। बेयाव ओंखारखायो। बेयाव दङ एग्रिकालचार, नोंथांमोना माखौ होनो फेक्टरि वर्क, नोंथांमोना खामानि मावनाय बायदिसिना नोंथांमोना बेयाव गासिबखौबो मोनजोबगोन। बेयाव आदारबो दं, नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेयाव साबमिट थुदो। अब्लानो नोंनि बे मबाइल नाम्बाराव सानसे बा साननै थानानै SMS फैगोन। नोंथांमोना SMSखौ चेक खालामबाय थाबानो जाबाय। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना आं बेखौनो शेयार खालामनो होननानै फैदोंमोन। बेनिफ्राय आं फुरा प्रसेसखौ खोन्थानाय जादिया, मानो होनोब्ला आंहा बेफोरबायदि जेबो उसुबिदा जायाखै। आं गुबुन जायगायाव माइरं लानांगौनि बेफोरबायदि उसुबिदा जायाखै। बिनि थाखायनो आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थानो हादिया। अब्लाबो नोंथांमोना बुजिखाबाय जानो हागौ माबोरै जोङो माइग्रेसन खालामो रेशन कार्डनिखौ। नोंथांमोना बानायबानो जाबाय, बेयाव जेबो गिनांगौ गैया। नोंथांमोना गुबुन जायगानिफ्राय गावबागावनि रेशन कार्डजों रेशन मोननो हागोन नोंथांमोना माइग्रेसन खालामनानै लाब्ला। बिनिफ्राय गोबां मानसिनानो बेफोरबायदि रेशन कार्डफ्रा सोरनाबा जियो, सोरनाबा गोमायो, रेशन कार्ड नाम्बारखौ मोना। बेखौ नोंथांमोना टेनसन लाना, बेखौ नोंथांमोना नायनो थाखाय नैबेयाव दंखायो आधार सेन्डिं, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेयाव दङ रेशन कार्ड नाम्बारजोंबो नोंथाङा
नोंथांनि बे रेशन नाम्बारखौ नायनो हायो आरो साबेसे मेम्बारनि आधार कार्डजों लिंक दं बेखौबो नायनो हायो। बेनिखायनो नोंथांमोना जायफोरना रेशन कार्डआ गोमादों बे आधार कार्ड नाम्बाराव थुनानै होबानो जाबाय। बे आधार नाम्बाराव नोंथांनि आधार नाम्बारखौ होदो, बेनिफ्राय बेयाव साबमिट थुदो, अब्लानो नोंथांनि बे रेशन कार्डआ बेयाव अलरेडि नुजाफैगोन। बेनिफ्राय नोंथांमोना रेशन कार्डखौ स्क्रिनशट लानो हागोन आरो लोगोसे नाम्बारखौ लानो हागोन। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै। फुल भिडिअ नायनो थाखाय थेंक इउ। सुंथाबैबाबो आं नोंथांमोननो भिडिअखौ शेयार खालामनानै होनाय जाबाय।